पलिटिक्स राजखान्थि राजखान्थिजों रिलेटेड फंनैसो बाथ्रा नोंथांमोनजों सावरायनो फैलायबाय आरो बे पलिटिक्सआ बुंनो थांबा बिएलटिजों रिलेटेड एक्स बिएलटि वेलफेयार कोअपारेटिव ससाइटिनि आफादगिरि मन' कुमार ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारिनि सायाव रिएक्सन होदों। ओरैबायदि मोनसे नटिफिकेसन ओंखारदों, बे नटिफिकेसनखौ फेक होनगोन ना रियेल होनगोन बुंथ'नो हाया। बिपिएफनि पेजआव लिरनानै फोसावनाय मोनसे नटिफिकेसन, बेसेबां रियेल बेसेबां नंखाय बेखौ बुंजोबनो हाया। बेबादि मोनसे ओंखारदों नटिफिकेसन आरो बे नटिफिकेसन बादियै मा मन' कुमार ब्रह्मखौ बिबाननिफ्राय होखारनांगौ। डेट मिन्स एक्स बिएलटि वेलफेयार कोअपारेटिव ससाइटिनि दा सोलिबाय थानाय आफादगिरि बेखौ बिबाननिफ्राय होखारनांगौ। बेबायदि हाग्रामा महिलारिनिफ्राय ओरैबायदि मोनसे नटिफिकेसन थांदों बेबायदि आरो। दा बिथाङा ओरैबायदि रिएक्सन होदों, बे जाबाय इन्डिपेन्डेन्ट बडि, बिपिएफआबो इन्डिपेन्डेन्ट बडि, बे मोननैजों जेबो सोमोन्दो गैया। बबेखानि बे बाथ्राया सैथो जे बिसोर गासैबो बिएलटिआनो, हाग्रामा महिलारियाबोथ' बिएलटिनिनो माने खरबे खरबा माने मेस्ट्र, बयनिख्रुइबो गेदेरसिन लिडार दैदेनगिरि। बिथाङा बिएलटि जानो हागौ बिथाङा गावनि पावारखौ बाहायनो नाजादों खोमा, बेबायदिबो जानो हागौ, फेकबो जानो हागौ, बे बाथ्राया रियेल नङाबो जानो हागौ, मिसआन्डारस्टेन्डिंबो जानो हागौ। जायखियानो जाया मानो मन' कुमार ब्रह्मआ बुंनाय बादिब्ला बिसोरो जाबाय इन्डिपेन्डेन्ट बडि। नंगौ बिसोरबो बिएलटि, नाथाय बिसोरहा बिपिएफजों जेबो सोमोन्दो गैया। बिपिएफआ जाबाय मोनसे पलिटिकेल पार्टि आरो बेयो मोनसे गुबुन रोखोमनि मोनसे आफाद आरो बे आफादा जाबाय सरकारि रेजिस्टार्ड मोनसे आफाद, बेजों बिपिएफजों जेबो सोमोन्दो गैया। बेनिखायनो हाग्रामा महिलारिया बेबादि होख्लायनो हानाय जेबो मोन्थाय गैया। बे जाबाय मा कनस्टिटिउसन नङा, बे जाबाय माने रुल्स नङा, बे जाबाय बेआइन, बे जाबाय मा माने इलिगेल, माने बेयो मोनबो माने बेवहाय जेबो माने मोजां न्याय गैया, बेवहाय जेबो गनायजाथाव ओरैबायदि गैया जायखौ माने जे जाथावो जे बिबाननिफ्राय हाग्रामा महिलारिया बेखौ होखारनो हागौ बेबायदि। पलिटिकेल पार्टिसो बिपिएफआ, पलिटिकेल पार्टिनि लिडारसो हाग्रामा महिलारिया, बेनिखायनो बियो बेखौ होखारनो हाया, मोन्थाय गैया। बेबायदि गोबां रोखोमनि रिएक्सन होदों मन' कुमार ब्रह्म बिथाङा। आंनि बुंनो गोनाङा जाहैबाय मा बिदिब्ला बिपिएफआवबो सिं सिं माखासे एम्फौ खुरनाया स्टार्ट जाबाय नामा, लासै लासै बबेबा बिथिङा जोबस्रांनायनि सिगांनो बेबादि फिसा फिसौ जाथायफोरा जायो जायखिजाया बिथिङावनो। मा बेबादिनो बिपिएफआवबो सोमजिनो स्टार्टिं जाबाय नामा, बे साननो गोनां जादों। नोंथांमोना अरायबो नुगोन सासे नेता खाम्फा बरगयारी बिथांखौ गोबां बिथिङाव माने नुनोनो मोननाय जाया आथिखालाव। बिथाङा बिपिएफनि माखासे बेबायदि इम्पर्टेन्ट मिटिंफोराव बिथाङा थायानोखा। बेफोरबायदि माखासे नुनो नाङि जाथायफोरखौ जों नुलांगासिनो थादों। थारैनो बिथांमोना मानो बिपिएफ पलिटिकेल पार्टिखौ नागारनानै बा हाग्रामा महिलारिनि जि सापर्टिं बा सापर्ट खालामनाय जि बै टारगेटखौ नागारनानै बेबायदि गोदान आफाद बानायदों बेखौथ' बुजिनायाव माने हमस्लाबना मोना सम सम मानो बेबायदि जादों। आरो जाबायदि सिटुएसन नुदों बे थासारियाथ' फोरमायो थारैनो माबा मोनसेथ' जादों। बांद्राय बुंलाङो माबा मोनसे जादों खोमा, आं बुंगोन जानाङा, बेबायदि जानाया मोजां नङा। गासैबो हारिनि थाखायनो दावहा नांदोंमोन, गासैबो बिएलटि मुंजोंनो दावहा नांदोंमोन आरो गोरोबथाखौ लाबोदोंमोन। बेनिखायनो बयबो ज' जाफिननांगौ, आं बेखौसो बुङो। खालि थांनाय 27 तारिखआवहाय बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनि आफादगिरि मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा आं जे सासे एक्स बिएलटि वेलफेयार कोअपारेटिव ससाइटिनि आफादगिरि, बे आफादगिरि बिबानखौ बिथाङा बबे असिलायै बा बबे नोजोरजों बिथाङा आंनि बिबानखौ माने होख्लायनाय बा डिसमिस खालायनाय मोनसे नटिफिकेसन मोनदों। बे नटिफिकेसननि सायावनो आङो गुवारै बा गेबेङै खेंफोरथि होनो थाखाय आङो दिनै नोंथांमोनखौ आंनि दरखं मोखाङाव खावलायनानै लाबोनाय जादों। एक्स बिएलटि वेलफेयार कोअपारेटिव ससाइटि होननानै बुङोब्ला जों बयबो बुजिनो हायो, बे मिथिनो हायो। एक्स बिएलटि वेलफेयार कोअपारेटिव ससाइटिया मानो बानायदों बा मानो बानायनो गोनां जादों बेनि गुबै ओंथिखौ आङो फंनैसोब्लाबो बुंथारनांगोन। कारना जाहैबाय बिएलटि आरो आसाम सरकार, भारत सरकार 2003नि 10 फेब्रुवारियाव बिटिएडि मोनसे एकर्ड खालायदों। बे एकर्ड खालायनायनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बा आद्रा थालाङोब्ला
बेखौ प्रेसार होनायनि थाखाय जोङो एक्सबिएलटि वेलफेयार ससाइटि हिसाबै जों मोनसे जोंखौनो एक्सट्रा बडि हिसाबै जों कमिटि बानायनानै लानो गोनां जादों। खार'ना बेनो दफाफ्रा 100% मावफुंजानांगौ प्लास बेनिफ्राय जोंनि एक्सबिएलटि वेलफेयार बिथांमोननि जानाखि रिहेबिलिटेसन बे रिहेबिलिटेसनाबो जोंजों गेबेङैनो मावफुंजानांगौ। बेनि थाखायनो जों गोजायै एक्सबिएलटि हिसाबै मोनसे कअपारेटिभ ससाइटि रेजिस्टार्ड जों मोनसे कमिटि जों बानायनानै लानो जों हादों। बेनि थाखायनो आङो बयखौबो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो गेबेङै फोरमायनो सानदों जे बिथाङा बबे खार'नाव मा खार'नाव बबे पावारजों बा बबे सिस्टेमजों आंनि कमिटिनि आफादगिरि बिबानखौ बिथाङा सिफायदों बा सिफायनायनि नटिस हरदों बेखौ जों बुजिनो मोनाखै। बेखायनो बेनि सायाव जों गेबेङै जोंनि एक्सबिएलटि वेलफेयार कअपारेटिभ ससाइटिनि एक्जिकिउटिभ बडिया रायलायनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौनो स्पष्ट'करन होनाय जायोदि जोंनि एक्सबिएलटि वेलफेयार कअपारेटिभ ससाइटिया गभर्नमेन्ट रेजिस्टार्ड मोनसे आफाद बेवहाय बायल' दङ। बे बायल' मथेसो जोङो बा सिस्टेम मथेसो जोङो थांगोन बा मावलांगोन हाबाफारिखौ मावलांगोन। एसे दासिम आङो आफादगिरि जानानै 6-7 मासल' आं रानिं जादों। बेवहाय जोंनि कअपारेटिभ ससाइटिनि जानाखि हाबाफारि लानाय दं बेखौ गेबेङै जों दाबो मावफुंजोबनो हायाखै आरो दाबो जोंनि वार्कफोरखौनो मोजां रोखोमै एवारनेस जों खालामजोबनो हायाखै। बेनो आंहा बुंनांगौआ बेनो माने जोंनि गासै एक्सबिएलटि आरो जोंनि बर'नि गासै बुद्धिजिबि रायजो राजा बिथांमोनखौ आंनिफ्राय गेबेङै खावलायनाय बिथांनि जायनाखि नटिफिकेसन होनाय बे नटिफिकेसना एक्सेप्ट जाथाव नङा। बियो बेआइनि आरो बिहा जोंनि एक्सबिएलटि वेलफेयार कमिटिजों बिपिएफ पलिटिकेल पार्टिजों जोंहा नांजाबथाबनाय मोनसे सोमोन्दो जोंहा गैया। जों इन्डिपेन्डेन्ट बडि आरो बिथाङाबो इन्डिपेन्डेन्ट बडि। बेखायनो बिथाङा जोंखौ सिफायनो हानाय अधिकार गैया।